everyone, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बयनोबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जासिहरनाय थाबावबाय। स' दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ, आंबो मोजाङैनो दङ। स' दिनै आं नोंथांमोनजों माखासे खोथासो शेयार खालामनो सानदों आरोना। दायो दङ तेजपुर चित्रलेखा पार्कआवहाय। सोरबा सोरबा सानोदां आरो आंखौ मा दसेबा बिथिं मोनसे जायगायावनो थाथेरादां होननानै एक्चुअली सानखागोनबा आरोना मिथियाबा आंनि लोगोफ्रानो आंखौ बुंहरो दायो बहा दं होननानै। मासे जायगा सोलायबाय थायो नोंलाय, मासे बेरायबाय थायो नोंलाय, बहा थांसै होननानै बुङो आरोना। ओमफ्राय बेखौनो दा आं बुंनो सानदों आरो माने आंना खामानियानो बेबायदि आरोना। आं मोनसे प्रजेक्टसो मावबाय थादों, बेनिखायनो माने आंनि खामानिया बिदि आरो गासै आसामावनो आसामनि जेसेबांनाखि डिस्ट्रिक्ट दङ बे डिस्ट्रिक्टआव थांनानै मास मोनसे बा खायसेयाव 20 दिन 25 दिन मास मोनसे बेसांखिनिल'सो थानाय जायोना। ओमफ्राय बिनिफ्राय सोलायबाय थानो गोनां जायो, मोनसे डिस्ट्रिक्टनि उनाव मोनसे डिस्ट्रिक्ट बेबायदि थांबाय थानाय जायो आरो। ओंखायनो बिथिं दसे आंखौ नुनो मोनो। बर्तमान सनितपुर डिस्ट्रिक्टआव दं नालाय जों तेजपुराव, बिनिखायनो दसे पार्कफोरावनो बेरायनो फैबाय आरो। जायगाफोराबो इसां इदिबो गैखाया नालाय बहाथो बेरायनो दसे टाइम मोनबाय, बेनिखायनो दसे ओरैनो लोगोफोराबो फैफेराखै होननायखाय बेरायनो थांदोंमोन आरो बेयावनो। ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनो होननानै आं भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो। गोबावनि उनाव दिनै तेजपुराव बेरायफैबाय आरोना। गोबाव जाबायमोन आरोना एसे फैया, ओमफ्राय नै दिनै टाइम मोननानै एसे बेरायनो फैबाय। मानसि बेरायबाय थायो होननानै सानलांनाय सोरबा आंखौ, जोंना माने एकदम मोनसे जायगायावनो थाथेरनो मोनखाया। जोंना खामानियानो मोनसे जायगायावनो थाथेरनाय नंखाया आरोना। इथिंबा इथिं खारथिंबाय थानांगो, मोनसेनि उनाव मोनसे डिस्ट्रिक्ट सोलायबाय थायो आरोना। ओंखायनो इथिं दसेनो बास्लायबाय थानाय जायो। बेरायनो मोनो आरो देवानि खाना बेरायनो मोजां मोनखायो। कुछ भी खाया भी नहीं है, सुबह से भूख भी लगी है, अभी खाने के लिए इधर कुछ भी नहीं है। इतना बेचारे हो रहा है, हम लोग थक गया, थोड़ा रेस्ट ले रहा है अभी। इंग्लिश पाया रही पेडिकल से गिदिंनानै फैनानै ओंखाम उखैबाय। ओमफ्राय नै दायो थांफिनोसै, बेखौनो दसे नोंथांमोननो ससे भिडिअ बनायनानै शेयार खालामबाय आरो। बेयावनो दसे गिदिंबाय। स' दिनै भिडिअ बेसेबांखिनियानोमोन आरो। थेंक इउ, बाय बाय।